অমং খা জরা বা 30 দিন প্রথম রেখা মো জরা খাজাক 30 দিন মানে না 30 দিন বিসং নংবসে ডিটেকশন খাইমান ডিপোর্ট খাইমান অবংখা কেন্দ্র সরকার কাছে নির্দেশ অবনি পরিব যতদিন পর্যন্ত ত্রিপুরা রাজ্য ভারতবর্ষেও ইলিগেল মাইগ্রেন্ট রক দङ ততদিন অম চলিনায় আইডেন্টিফিকেশন খাইনানি অম চলিনায় তাই বরং ডিপোর্ট খাইনাय অম চলিনায় তাবো কখনখা যে নোটিফিকেশন তাম সিজাকা তিনি गोबां बरक डेपुटेशन निब गोबां बरक रेलि खालायो किन्तु नोटिफिकेशन तम सिजेक टंका अब किन्तु अनेक बरक साइमिया इकाय ताबुक जे निनि डीएम नि रूल्स तमत एसपी नि रूल तमत चीफ सेक्रेटरी नि रूल्स तमत डीजी नि रूल्स तमत बीएसएफ नि रूल्स तमत बा आसाम राइफल रूल्स तंग जों साइमाना नांगाना और एसडीएम रंगनि जों डेपुटेशन नि माने आरो बंनि कोन रूल्स करे अमनो कार्यकरी खाइनाका जे पार्टिकुलर ताबुक आं मुंसामा बरक से मक खाइनाय इनका ताबुक डीएम नि कासुंखा निनि और डिटेंशन कैम्प बरक तयरि खाइनानै स्लामनानै एसपी नि दायित्व इंकाय स्पेशल टास्क फोर्स स्लामनानै इंकाय मो डीजी नि इंकाय बरक निर्देश नानै चीफ सेक्रेटरी का सिविल जे प्रशासन बरक निर्देश नानै खाइनानै बागै इंकाय ताबुक चिनि बर रकनि दायित्व इंकाय तामो आनि पारागानाव बांलादेश नि बो बरक फाइटं फाइका आबनो फुनुगैन पुलिस लांगै इंकाय चिं अ कासिमा खाइनाय डेपुटेशन रिमा बायंगा आर जों तिनि जे अरे रेलि खाइतंग अ रेलिनि मूल लक्ष्यखा कामियाम चनि बरनो सिसारिनानै अ जे नोटिफिकेशन तामुक दं बटेके सामुं तामन कामिनि बररक आबनो बरनो सावै कलांनानै बा बरनो खनारिनानै सावै खनारिनानै बागैसे एका आबनि बागैनो सावै चिनि अ जे करबु गामचै सिलासरियाम चै पार्वत चट्टग्राम गोबां बरक हापका गोबां बरक अर जागाना आश्रय नाय तमैसा का अबरनो जों ताबुं नायतु मा तिख्लाय चिनि जे एडिसि एलाकाव जे एकटा हुम किउ तंमाने चिनि हा सेगि तंमाने चिनि एसटी रिजार्भ सेगि तंमाने अमरनो बेबागनो जों फुनुगो एका बरनो तिख्लाय मारनाय बरनो हावा जों फिरगै मारनाय पुश बैक माथायनाय बरनो एका अमनो जों उनकोनानि बागैनो एवारनेस खाइना बागैन सिसारिना बागैनो जों ताबो कामियाम से बिभिन्न पान्दा खायो रेडिल खालाय तंका अच्छा आर तै केसे क आगिले जे छाउ गोबांमा नखु एबाका जे आसो खामलाय मानजागाव जे रनजित देबरमा बिनि कुनु पार्टिकनि कुनु कक चालमन करे साकसाइसुन व्यक्तिनो अमाइके इलिगल इमाइग्रेन्ट नति अमाइके सामुदाय ने तिनि अ कक रंनाले नि थानाय तामत अमा आनि व्यक्तिगत दा नाता अमंखा थानसानि कक जों थानसानि कक न साव थानसाव अंका तिनि और तिप्रा मथानि पातिनि फ्लेग निखाय आरो थानसा खायदा मानो माइया तांनि माइया हिंगाखाय आरो गोबांमा बिभिन्न मतनि बरक दङ निनि बीजेपी खायनाय दङ निनि इंको खायनाय दङ निनि टिउजेस माने आईपीएफ खायनाय दङ बीजेपी खायनाय दङ कांग्रेस खायनाय दङ बे सुतुरा बरनो थानसा खायनाय हिंगाखाय नों पातिनि फ्लेग बे खायमेया अबखा नेशनल फ्लेग नांनाय जेहेतु मो नेशनल इशू मो केंद्र सरकार मिनिस्टर ऑफ होम अफेयर्स न होइतसे मनो जेहेतु नोटिफिकेशन टिख्लाय दिखा के सिंगर जत बर खानसा खाइसे अ बांलादेश नि इलिगल माइग्रेन्ट नायतुक टिख्लायना रिख्लायना कक जों मा दाबि मा खालायनाय बिले अबश्य सिनि बिले एकाय नङा जागा पार्टीनि फ्लेग लांगै खायगां खाय तामनाय एका अबो जुदि पार्टीनि बाइक जुदि खायगाय बरनो जों खानसा खालायमाया बुबाकरा ने जुदि जों कोनो आदेश मायाखाय बिनि आशीर्वाद माया हिंखाखाय बा बो बाइ जों दागि जागिया हिंखाखाय जों अरेलि रखायदे मानो मा मानो कोनो दिन माया के बुबाकरा साव जतनो थानसा खाय तुइ दुलदि हिंखाखायनो चिनो नेशनल फ्लेग नांगौ तिनि अर जों करबोको फाइमानि समयबो बुबाकरा न आं सालाय आकयनो फायो बुबाकरा साका काहामगाय खादि बिनि ब्लेसिं दङ आं आशीर्वाद खायो तिनिनि प्रोग्राम काहाम सक्सेस संतने ताई अरनि लोकेलिटी एमएलए न बां तिनि फोन खायका ब फोन नमलिया भनो बर मानजाक दिनि साका किन्तु ब फोन नलिया तिनि कपाल हामिया के सुतरां खाखलायो आगामी दिन जों गतेबो प्रोग्राम दङ खानाबो चिन प्रोग्राम दङ आलका जागाबो रेगुलार जत दिन पर्यन्त म जे त्रिपुरा राज्यनि कोइथाय एसे फैना जों खायनाय आगामी दिनखौ खायनाय एवं आगामी दिन सुदु जों रेलिसिम खायगला और लामा कासुमुंनाय ब्लक खुंलायनाय और निनो हट्टाल खुंलायनाय कारण आइन कार्यकरी मा खलायरिनाय गुजरात जुदि मान उनकाय निने महाराष्ट्र मान उनकाय दिल्लीओ खायतंगा आसामो खायतंगो उनकाय त्रिपुरा खायतंगै माया तै कैसे कगननो अमनि लग लगि साना मुसुंगो ओ सेकां आनि बाइजाल बारिओ कैसे प्रोग्राम का सरकारी प्रोग्राम अनेक बड़ कमेन्ट खायका जे चीफ मिनिस्टर नि गाना खाय ब सा सारा गाव इलिगल माइग्रेन्ट नतै सरकारी प्रोग्राम अब राजनीतिक प्रोग्राम या सुतरां चिनि बक्तृता जेसे जागा फनंथ जों बो जागा बो बक्तृता नला जों अब साइमानानि नांगौ एडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम जों पॉलिटिकल स्पीच दिउइ माया जेतु म पॉलिटिकल इशू नतुइंगा जों आरो कैसा
ইনগ্রেশন প্রোগ্রামও जोंहा कग्रक साइनिया अब लुकुराव बुजिनानै बेखौ sir buagra to joto lukurona sauti to sarona thancha untu ongdi hiniya keba tabok bangladesh